बेखौ बोखानो ओरैखौ फोरनांगौसो दे बेलाव अरजालायनाय नै गरला सिङाव एम्बु बंग्ला मासे मोनबावलायनाय नै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय जोङो ना हमनो नागिरदों दिनै लङायाव जालि होनायखौ मोननै बै मोनसे बिनिफ्राय मैया सान्दुं गैया होननाया सान्दुंआनो दंमोन बिराद जाम्बा जोङो माने नैबे फाग्लायानो आंखौ माने मैया बार सोरबो बारदों ओमफ्राय सान्दुंआबो एसे माबादोंमोन नालाय ओमफ्राय उनावहाय 12थानि उनावहाय ओरै बिराद सान्दुं गोसा जादोंमोन बेनिफ्राय नै दिनै बांसिन सान्दुंआनो गैबावासो खमसो बिनिफ्राय बेखौ लागायनांगौ दिनैसो गुसु गोसा बार सोर नालाय दैया बार सोर मावनायावनो मोननैखौबो लागायनोसै जिखुनु जा हागोन ना हाया बिखासे मोरै लोमहाबनानै थाबानो बिराद गुसु मोनो दा नोंथांमोना नायलांदो दे गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो ओरै खामान्ड'आ माने जेखौहाय रेडि खालामबाय बै फिसाखौ हगरसिगोन जाहैबाय बे बारा गोथौ नङा बेनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै गालां माने कमेन्टबो खालामा लाइकबो होआ ओरैनो नायोल' ना नायैआनो साबसिन जेनेबा लाइक खालामनानै गालां मिथिबाय ना लोगोफोर आंहाबो मटिभेट मोनोना लाइकबो होजाया कमेन्टबो खालामजाया भिडिअबो खालामनो जानाय नङाना जाया नोंथांमोना अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो मिथिबाय दा जों दा नै ना हखांबाय माने नाया देग्लाय बिराद खम थाबाय आरोखि ओमफ्राय आंना नै नाया पकेटाव नै ना गोरि मानै एम्बु बंग्ला मासे बेबो बोरैबा बुरफ्रुलांनानै मोन्दों ओमफ्राय नै नाया नैबे सिबाव दंबावो आंना लङानि नाया दै बोहैनाय ना साफा जाथारो रायजोफोर औ नायनानै लादो नै नाया माथो फिथिख्रि नाथुर फिथिख्रि बे दै जमा थानायावहाय बे दैज्लांनि ना बायदि जाया बेयो आलदा जायो गैया नै नायानो बारा गैया ओमफ्राय बेनिफ्राय बै मोनसेखौ हबावगोन दा नै बेयाव मोनसे दंना मानसि आवलायनाया बारा जाबायना ना मानसि बारा जाबाय औ आवलायनाया नैबे ना अन्थाइ नैबे ना मावा ओरै ना गुरग्रा ओरै मोनायाव फासि सानाय बोरै नाया गैया नै खुसिया फिसा नङा थारायसो थारायसो बे रायजोफोर नै बेयो ना गोलाव जायो बे लङानि खुगा सिङाव जालायलायनाय बे जिउ दन्दाखौ गिनानैनो बारा जिबौ दन्दा नुदोंमोननो सासेया नै जिबौ दन्दायानो जाजोब्बाय होनगासिनो दं ओरैथिंबो दंबावो र' रायजोफोरजों दा इलु आला माने बासिखांजोब्बाय आरो ओमफ्राय नाया नै जालि मोनसेयाव मा बिसि बुरजा मोनखो गैला नै एम्बु बंग्ला मासे मोनबावलायनाय नै ओमफ्राय नै ना गोरियाबो आंसो हमजोबनाय नै बेबो ओमफ्राय नैबे फिथिख्रि फासि जानाया बारा जाबायना लोगोफोर खांख्राया नै मोनसेल' नाथुरखौथ' मिथिखाबाय नै नाथुर ओमफ्राय नैबे ना अन्थाइ जाहैबाय जिखुनु जाया बिसोरल' हमबाय आरो ना लोगोफोर थोथ'बाय बेनो ओमफ्राय लङानि ना नै बिदिया ना गोलाव ना मा होनो लङानि ना नै जानो गोथावथार दा नोंथांमोना जोबथ'वाखै नैबाव मोनसे दंबावो बेखौ हमनो नागिरदों नोंथांमोना नायबावबाय थादो बेवहाय बांसिन मोनगोन बादि मोनदां खुसिया मोनगोन सानलायलायबाय दाख्लि मोननायखाय गैया खुसियानो ओमफ्राय नैबावहाय मोनबा मोनबाय मोनाबा गैला जों दा नैबेखौ हनोसैलाय मोनसेखौ हखांबाय नालाय लोगोफोर जुमसो जालावलाजोब्बाय बेनिफ्राय लोगोफोर दामानि बिराद हाबा जानोल' जागासिनो दं लोगोफोर माने हाबाया एबारसो जोबथा जाहैबाय माने मा होनबावनो आरोखि ना हाबा जायैनो उदैफ्रा फेथलाला जालायलांबाय नै बेना सासेनाथ' नायजाखाया फेथलालाखा खुन्थुलु होनो बेनि नामा दा नायलांदो लेट्स गो नैबेखौ हनोसैलायनो होमबा र' फोरजों दा हखांबाय नै बारा गैया नायानो खामानि गैया बेलाव अरजालायनाय नै गरला सिङाव खांख्रायानो बम गावग्रा नामा आसलाग्रे मिंलायलायबाय गोरि बेल'सो हाला गरलायाव बेलाव अरजालायनाय एथ्राव गाज्रि नङा ओरै दोनदो नैबेयाव फालसिफोर नै गैया रायजोफोर लासिं सिंसो मालाय हमनायाव 6-7 ओइ आसलासो आदा 6-7 केजि मोनदोंनो दाख्लि बुंनाङा बेना जोंनाव गैया नायसाबदो लोगोफोर माथो बेलाय ना हनायखौ माथो बांगालफोरनिखौ नायो ना बोननायखौ बे मा बुस्थु नै खुसिया थारायसोलै
नायानो गैया नै अ बावदोंसो नै फाग्ला आंना फेन सिङाव दङ लांखुमासिगौसो लोगो नै ना थुरि सिन्थाय दंबावो नै पकेराव आरो दंबावो नै नै खिथाव मा फिथिख्रि दंमोनलै नै सोनानै लाखायो आंथ' मासे दंबावो नै मानै जोबोर खांख्राइजों अरजाबाय आसोला खेबजाबाय बोरो गरलायाव साबबाय नामा ओइ दा अरजाबावबाय लाय बेखौ बोखानो ओरैखौ फुवारनांगौसो दे नों माबादो थोद जायालै नोंजोंबो रायजोबो दिस इज कल सिंखावरिखौ मारै खालामो दे खर' बस'द' नै ओरै हम खर'आव हमदो लागाव खेख्लाबबाय नै लैथोआव थाग्रा बायदि नाथुर बिमा देन्जारलै आसोला हरनायलाय खेबो नामा बेलाय खेबालै गावोसो आरे खेबो फाग्ला बियो खेबालै खेबो नै खेबनायखौ नुवाखै नों आथिङा देन्जार लोगोफोर नै जों दा माबाखांबाय आरोखि हमखांबाय गैला नायानो नै दाना बिसेल' मोनबाय नै सिगांनि भिडिअआवथ' नोंथांमोना बुरजा नुदों जानो हागौ गैया नायानो गैया बिसेल' ओमफ्राय हौरै दिनै खासिपारानि हिन्जावफोर दुगैगासिनो दङ रायजोफोर नै नाखौ दा लखबनोसै बेवहाय बोरै गैखाला नायानो सिथाबबाय खल' हरद' दैजों होदो दे ओद गगोन बोरैबा रायजोफोर नायानो बिराद खमथार नै नायनानै लादो दाख्लैना बांसिनमोन गोरिखौ होहरग्रोबाय आसोला बा नै जांगिला महाजारला गोदो एम्फौ खरला गाननानै हिन्जाव नायलायलायनाय होनबा खुनुरुखुम बोथिसे फिथिख्रिखौ मोनबानो जाबाय नै ओरै आदायाबो जाबाय होनबा रायजोफोर दा गुसु गोजांबायलै जाला दुगैनानै थांसै माबाथ' द' बासिखांबाय दा नाखौहाय नायदो बारा गैलालै लोगोफोर बिल' खलखौ ना गेब्लेयो होनदों नामा बिदिबा जाला बेनो जाहैबाय लोगोफोर ना दाख्लैनियानो इसिनिमोन दाख्लैना औ बिसेमोन नैबे गेजेरसेमोन नायानो माथो एखे मोनबाय थानो एसे बाराबा जोंना जिबौ दन्दायासो जाजोबदोंलै बिदिखौ नै आदा हेटेलेवा लागावगासिनो दं बेना 6 केजि मोनदोंनो बेना ओरै नायहरलै होगासिनो दं 6 केजि मोननाया एबा 10 केजि मोनगोन नायल' मास मोनथाम जाहैबाय ना औ थौदो बावखुंग्रि हाजोआव गन लानानै थुखोलायनानै गाखोलांसै होनबा दा जोङो न'आव थांसै लोगोफोर माने हखांबाय हमखांबाय ना दाना बारा गैया लोगोफोर मानो होनब्ला ओरै फासि सानाय माबा सारनाय खेवालि सारनाया उफुद्रुग जाबायना दा बेखौ रानहैसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाथ' जोबथ'वाखै औ बा नायलाय नै थखन लानानै बहा थांनो नागिरदों आदा होनबा ना मोनजाबाय थागोन सोरबा सिख्ला लायोबा जोंखौ नै माने सान्द्रियाव लखबबाय बिसि जाहैबाय दे रानद' दे बासिग्रोदो दा रानखांनानै माबानोसै बिसि मोनबाय आरोखि ना दे दा सासेयाव बेसेबां गोलैयो बेखौ देखायनोसै आं नोंथांमोननो दा लोगोफोर बाहाग खालामबाय माने बाहाग नङा माने आलदा सानैजों रानथ'वाखै आरोखि नै आलदा खालामबाय नाखौ बे फिथिख्रि नैबे लङानि ना नैबेयो नाथुर नैबे थाराय खुसिया फिसा जाद ओमफ्राय नैबे ना मावा माबा मा होनोमोनलाय खांख्राइ बेनिफ्राय नैबे ना अन्थाइ बेनिफ्राय नैबे मासेल'आ ना थुरि ओमफ्राय नैबे ना गोरि जाहैबाय बेनिफ्राय नैबे बंग्ला जाग्राया नै लंथं खुबायनो फाग्ला दा जों रानसिगोन एफा बेनिफ्राय दा लोगोफोर नै सानैजों मोननै बाहाग खालामबाय बेसे गोलैबाय बारा थांबाय नामा नोंनावलाय ना आंनावसो बारा फैबाय एखे हमनो हायोबा नैबे बारा ना नैबे कमेन्ट खालामहर दा प्लास्टिकआव सोनोसै लांसै बेसे गोलैबाय आरोखि ना लोगोफोर जाबाय बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो खोन्थाहरदो कमेन्टआवहाय बिनिफ्राय नै आं दा ओंखाम जानोसै नै ओंख्रिया नायदो नै दावदै रुफानाय हांसोनि बेनिफ्राय नै
आलु नाथुर जुनाय ओरै एसे लादेरखाबावबाय आङो बेनिफ्राय नै दा ना हमनानै लाबोनाया बेखौ सावजाबाय आङो बाथोन सिफ्लेबाय जानोसै गाइसमोन दा टाइमा 3टा जाबावबायसो 3टानि बारबावबाय खोमा दा भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बिदिनो ब्लग भिडिअ नायबाय थानो थाखाय बेनिफ्राय आङो गलाघाटआव थांनो नागिरदों लोगोफोर थांनाय जायोना जाया मिथिया जिखुनु जाया आनसलिकनिफ्राय लेंहरदों थांनाय जायोबा नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायगोन मिथिबायना लोगोफोर गाबोनहाय थांनो नागिरदों 1 तारिखआवहाय 1 तारिखनि मोना ना मा होनो बेनिफ्राय नोंथांमोननो आं भिडिअखौ मोजाङै खेबनो हायाबाबो नाजागोन आङो नोंथांमोन माने गलाघाटआव थांनाय जायोबा गलाघाटआ माबायदि गलाघाटनि बारहावाया माबायदि बेनिफ्राय प्रग्रामा माबायदि सेन्ट्रेलनि प्रग्रामथ' एबसुनि सेन्ट्रेलनि प्रग्राम दा नोंथांमोनहा नेनानै थाबाय थाबानो जाबाय दा आं ओंखाम जानोसै भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय